Hai Admin, good morning. नै जोंहा फार्म साफा खालामदो दाउ फिसा गोदान लाबोसिगोन नालाय नै सासे सिगासिनो आङो आरो बेमादोंफोरखौ साफा खालामदो जि माबाखा बेमादों जाजोब्बाय आरोना बिराद गोबावनि उनाव दिनै दसे लाइभआव फैलायबाय टाइम मोनथाराखैमोन आरोना दुब्लियाव थांबाय थादोंमोन ना गायनाय फुनाय जोबाखैमोन लाइ ओमफ्राय जोब्बायनानै सासे जि सिबगासिनो सिं साबायनायनि आरो खेनसे सिबबावनांगोनसो बेमादों बुस्रानि आङो जि बेमा गोजाखा आसोरित बेमा गोजा होइस मा जालाबायखोब्रा थाला माथो गोदाना बिदिनो होसै आं जि बेमादों गोजा बेगाव थाफायो जि बेमा जाखायो आरोना बेमारखौ बुस्रायाबा दाउफोरा बेमार जायो